हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू चिकन क्रिएटर यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ चिकन क्रिएटर यूट्यूब चैनलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाखानो थाखाय खावलायनाय थाखाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपलोड होनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि सो लेट्स गो फ्रेंड्स दिनै नोंथांमोननो मंगलदै कलेज बर' बिफाननि लाइमोन सेंग्रा सिख्ला हानजानि मोनसे समायना रमायना मोसानाय आं दिन्थिनो आखायाव लादों बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि सो लेट्स गो Korean Korean Dase Kore dewa Dase Lagao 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 Nayon Korea Lagao भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो निश्चय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो नोंथांमोननि मोनफा मोनफा लाइकआनो आंखौ भिडिअ खालामनो थुलुंगा होबाय थागोन नाउ फ्रेंड्स बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय